आंनि भटखौ आं होखांबाय आरो जोंनि बावखुंग्रि समस्तियाव थानाय गासैबो आइ आफा रायजो राजा आरो अनजाथाव बिदा फंबाय आइजो ओनसोलनि बिब' बिनानाव आरो फिसाफोर जराफुलावनो भटखौ होदों अननानै गोजोन्थों। भिडिअनि फुटिसाव नुखाबाय बावखुंग्रि समस्तियाव सोरखौ देरहासार खालामनांगौ। जराफुलनि सावगारियाव बर' रावाव सिंग्रि बिबार होनो आंनि आगदा आखि थानाय फारसेथिं जाहैबाय नालेंखर बिफां राजिब ब्रह्म निर्दली आरो फारसे जाहैबाय जराफुल बर'नि रावाव सिंग्रि बिबार उदांस्रि नार्जारी। बे सानैनि बिथोराव बावखुंग्रियाव देरहासार खालामनांगौ। उदांस्रि नार्जारीया बे जराफुलनि मालिकआ सोरनि भटखौ थख' मोनगोन। बाङालिफोरनि भटआ थख', बांगालफोरनि भटआ थख' आरो आदिबासिफोरनि भटआ थख' आरो बिदिनो गुबुन गुबुन जाथिनि भटआ फैगोन। बिनि थाखायनो बर'फोरनि भटखौ एसे उदांस्रि नार्जारीया मोनदेरबानो उइनार। आरो उदांस्रि नार्जारीनो जराफुलनो बावखुंग्रियाव थानाय रायजो राजाफ्रा भट होनो गोसो गैयाबा बे नालेंखर बिफांनि सावगारियाव हो, जाहाथे बावखुंग्रिनि मोजां खामानि मावनो थाखाय। आरो लोगोसे उदालगुरियाव ट्रेक्टरनि सावगारि आरो नांगोलनि सावगारि दिपेन बर' सार, रेहन सार बे सानै गेदेरमानि सायाव सोरखौ देरहासार खालामनांगौ। नांगोलनि पिक्साराव नांगोलनि छबियाव भट होनानै देरहासार खालामनांगौ। ट्रेक्टरनि सावगारियाव दिपेन बर' सारखौ आउट खालायनांगौ। दिपेन बर' सारा देरहायोबा 5 बोसोर सोलोंनायाव थांगोन। रेहन सारा मावबोनाय खामानि माखासे बेहा एक्सपिरियेन्स दं। बिनि थाखायनो रेहन सारखौ देरहासार खालामोबा जायगानि उन्नति, जायगाखौ जौगानाय रायजो राजाफ्रा नेनो गोनां गैया। आरो तामुलपुर समस्तियाव प्रमद बर' सार, बिश्वजित सार बे सानै गेदेरमानि सायाव सोरखौ देरहासार खालामनांगौ। बिश्वजित सारखौ फुलनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालामनांगौ। बिश्वजित सारा जाहैबाय जाथिनि गोख्रों सासे लिडार होननानै जों गनायनो हायो। बिश्वजित सारा सानसुमा खुंगुर सारजों आरो बिश्वजित सारजों बड'लेण्डनि मेप गोदोनायाव आलायनानै सानै मानसियानो दिल्लीखौ सोमावसारनो हानाय आरो मोनफ्रोमबो खामानिखौ आसाम एसेम्बलियाव थानानै जाखिनि बर' हारिनि खामानि मावनांगौ बेबायदि गोख्रों मावनो हानाय लिडार। बिनि थाखायनो बिश्वजित सारखौ देरहासार खालामोबा आरो साबसिन खामानि मावनो हानाय बर'फ्रा मोनगोन आरो जायगाया उन्नति जागोन। तामुलपुर समस्तिया उन्नति जागोन। प्रमद बर'खौ दिल्लीनि लांगोनायाव हाग्रामा महिलारि सारनि अननाय, बिश्वजित सारनि अननाय, हेमन्त सारनि अननायाव दिल्लीनि लांगोनायाव थानानै बिटिसिनि जौगानाय, आसामनि जौगानाय खामानि मावनो थाखाय दैथायहरखादों। आरो मानो नांबावगौ गुवाहाटियाव थानानै खामानि मावनो थाखाय?